आमफ्रायथ' जावैसो नोंनि नोंखुनजोनि खुगायाव बिराद पेकेर बुंनो हायो दे जेबो नङा मादै ओमफ्राय आंहालाय खोनासंनो मोजांसो मोनोलाय आयै हायो नंगौना बिराद रायलायनोबो हामारलै बियो दाउले फिसाला आंहा जावैसो बुङैनो खुगाफ्रानो रुबायलाय लांला एसे मोजां देरखा रोंखा राखा जावैसो मोननानैलाय नानि एकदम पारफेक्ट जरिखा मिन्थिबाय बिराद नायबाय जरिखा सानैनाबो मादै बेथ' एसे सिरियास खोथा बुंनोसै जावैसो जोंनिफ्राय जेखि जाया माबाफोर खमि जादोंब्ला सिगांग्रोआवनो निमाहा बिनाय थाबायहाय दाथ' नोंसोरबो मिन्थिया नङा मिन्थिखायोआनो जोंहाबो न'खराव एकदम दावराव दावसियानो लाजाया अब्लाबो जों जि हायो हानायमानिखौ खालामबाय दे नानि जावैसो बेखायनो दायो गोसो सिंफोराव माबाफोर दुखु मोनदोंब्ला गाज्रि मोनदोंब्ला जोंखौ निमाहा होबानो जाबाय दाथ' आरो जोंबो जेब्लायबो नोंसोर सानैखौ खुसियै थाजानो लुगैयो बिदिथ' जेबो नङा आयै जोंथ' आरो जेबो खमिखौनो मोनाखै दिनैनि दिनावथ' आरो बेवाइफोराबो थाबावनायमोनब्ला बेसेबां मोजांसिन जाबावगौमोन औ आयै आफाया थानायमोनब्ला दाबो जोबोद गोसोखाङो आं मादै नाथाय थांखांनाय समावबोथ' फैफिना इलिसा औ आफाया दिनै जों गैला नाथाय अब्लाबो जोंखौ गोजौनिफ्रायनो नाहरगासिनोखा बियो जेरावखि गैया थारैनो नंगौलै जावैसो आदाया जेरावखि गैया जोंखौ नाहरगासिनोखा बियो इलिसाखौ हानायमानि खुसि लाखिनो नाजागोन आं आयै आफा जागोन दे आरो माथो नांबावगौ जोंनोबोलाय ओमफ्राय माने जोङो जोंहानिफ्राय आरो नानिनि थाखाय माबा माबि एसे हरफानो सानदों आरो अननानै नै बेनोसै जावैसो बेहाय जों जमायैनो बयबो न'निजों मिलायनानै नानि बेखौ नोंनिसिम हरनाय जासिगोन नाथाय मादै बेफोरखौलाय आरो मानो आयै नांलायलामोन दे नै मानो नाङा जानो जों बयबो जमायैनो रायलायखानानैसो बेफोरखौ हरनो माबादो जि हायो जों माबाबाय आरोना थेवबोथ' आयै मिजिङाथ' नाङा बुंबाय नाथाय मिजिं नोंनि आइयाथ' आरो मा होनना बुंबावनो आङो दे जावैसो बेफोरखौ सानबाय थानांला बेफोरलाय आरो हरखानांगौखाना नायल' जाल' फिसाजो सासेल' जोंहाबो माबा मोनसे खालामनो लुगैयो आरोहाय नङा होमबा दे होमबा आयै नोंसिनि खुसियानो जाथोंसै जेबो नङा दे जावैसो थ'दो ओरैनोसो आं मेहेरखौसो बेफोरबायदि सानबायना गाज्रियाथ' हनै बे हायनियासोमोन बेखौनो मेहेरखौसो मा बुंफ्लांखो आङो जिबायदि आङो बेफोरबायदि गोरोन्थि बुजिबायना बेखौबो आयौलै आं आंनि मेहेरखौनो फोथायासै आरो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आंजों मा सानफ्रोमलाय लांदोंमोन आंबोलै ओइ हाथरखि बेबि नों बेयाव आरे मा जालायखोरा मा जाखो आङो ना मा दुखु मोनजोबदोंलै आङो धुत मानोरा नोंखौसो आं बेफोरबायदि सानफ्लांबायना बेखायनो आङोलै दे अके बेबि हामालि बेफोरबायदि दागाबसैलै माथो खालामबावनो आरोना अब्लाबो ओमफ्राय आंबो बुजिखाबायना गोग्लैगोनबा मोजाङै था दे जागोन र' बै साइडथिंजायनो अखा सेरबाय थायो बोरैबा गोग्लैबा गैलालै आं नांगौथि दायो बै खाथिनि दादिखौ लिंहरगौमोन मालायखौलाय आरो मानो बावब्रा जा डिस्टार्ब मैया अखा सेरबाय थादोंलै मानसियानो थानायानो जाखाया मा जानोसै आरो थेवबो सान्थि उन्दुनो मोनथारासैना मैया ओइ बेबि जाबायलै नों बुङोब्लालाय बारजुमसै नामा जेबो नङालै ओइ दुगामारा खेला नङा दे मोजाङै ओंखारनोबा ओंखार अबाव आथिं आखाइ लोरिलाबायगोन माबा नै जाम्बिया गिलायबायबो ना खेला होननायखौ बुजिया आरोलै बे हिनजाव सासेया बोरैबा बारहुंखा फैबा उखुमानो उरायसिगोन बायदिसो मोनबायलै आङो दे जाबायबा ओंखारदो बिदि थाबाय थाजायो नामा जाबायबा ओंखारदो र'ब्रा माखौथो नायबाय थाखो इसिबांलाय माखौ नायनो आरोलै नोंखौ नायबाय आरोब्रा आंखौ ओइ नङा बैथिं बांगाल बुरिखौ नाहरनायानो आङो नायबाबो दाय नायाबाबो दाय ने थाद मेहेर मा बुङो नोङो बांद्रायबो नायजायालै नङाब्ला आंनिनो नोजोर नांलायलांगोन ना लाइफनि प्रब्लेम्सफोरानो जोबनो थाङा आरो होमबा ओमफ्राय नोङो बेबि दाबो आंखौ डाउट दं दा गासिबो क्लियार जाजोब्बाय आंखौ निमाहा होदोलै माबा मा होनो मेहेर आयै बेबि नों दसेयावनो आंनि नामखौबो लानो बावलायलायबावबाय नङालै बेनोलायनो मोजां मोननायनोलै ट्रु लाभ
माबायदिथो होमबालाय इया फाग्लिया बैसागुनि लोंस्रोखानानैसो फैबाय नामालै थाद आं बिदि लोङालै मेहेर माथो माबा माबिलै बेलाय आंनि नामखौनो मोजां गोसोआव गैया नामा दङब्रा मानो गैया जानो निमाहा ने ओइ दुखु मोनदोंलै आं नोंखौ मालायसो आंखौ फोथायलायाखै आरोना फोथायोना आंनि गोसोआनो मानिखायाखैमोन माथो होमबालाय माथो एरा एरा जायालै आंजों अब्लाबा आंजों माने मिसआन्डारस्टेन्डिं जाबायना बेबायदि बेनोथ' गाज्रिब्रा है सन्देह होननाय बुस्थुआनो गाज्रिना खायसेनि जिउआथ' सन्देहजों माबायदि जालाङो फात्ताबो मोना मोनथिदों नोङो खिन्थु नोंनि मेहेरा बिदि नङाना बुजिदों मेहेर ओमफ्राय आङो बेबायदि समाव बुजिनो रोङासैना बेखायनो नों आंखौ निमाहा होफिनदो बे हायनानिनो सोलो गोजा बियो जोंखौ बिदि दावराव खालामहोनाया माथो होनखो आंलाय बेबायदि हिनजावखौथ' साला खन्था मा खालामनांगौसो मालायनि एसे मोजां हेपि लाइफखौनो आनहेपि खालामफैदोंमोन साला औलै देथारखानांगौलै बिदिखौ बाराखौबा आयु नाङा दे मेहेर एथ' बेबायदिनो आरोथ' बांद्रायखौबाबो हेटार्सफोरखौसो मोजां मोनलै बोरैबाबा दुसमन जायफोर माने आंखौ सैया आरोना बिसोरथ' माने डाइरेक्टखौनो बुंखागोन आरोना मानसिनि सिगाङावबो दरसेयावबो गोसोआव जि दङ सायाव बेखौनो बुंगोन नाथाय खायसेयाथ' हनै गावनि आंगो लोगोफ्राबो खायसे माने सायावथ' बिराद लोगो जागोन आरोना उनफारसेथिं रायखुमाहैनोसै बिदिनिफ्राय एकदम गोजानाव थानो लुगैयो आङो ओमफ्राय नोङो सायावल' ओरैनो ना गोसो सिङावबो फोथायबाय बिदि नङा मेहेर फोथायबाय माने गोसोजोंनो फोथायबाय आरो आङो मोजां अब्लालाय नोंबो बिदि जानाङालै माने गोसो सिङाव रायखुमानो नाङा आरोना आंखौ जि दं सायावनो एकदम डाइरेक्ट बुंबानो जाबाय आरोना सिगाङावनो जागोन दे बिन्दासलै आं मानसिया मिथिबायना लाखुमानाय आरिनाय बिदि गैयालै आंनावबो डाइरेक्टसो बुंखायो आंथ' मोजां नुदोंब्लाबो मोजां डाइरेक्ट बुंखागोन गाज्रिब्लाबो डाइरेक्ट सिगाङावनो बुंखागोन आंथ' ओइ बैसागु बोथोराव रंजानांगौनि खोथा दंलै अके ओमफ्राय नों आंजों मोसागोन ना मोसायालै आं मोसानो रोङालै जेबो नङालै जानला मानला सोर गिदिंबानो जाबाय आरोना जेबो नङालै माखौ नायबाय थाखोब्रा बेलाय दुद माखौ देसे नायखोब्रा नोंलाय बै नोंनि मालाखौसो नायदोंमोन आङो आंनि माला ओइद मानोब्रा अ बेलाय आंनि आफा होनायसो सनानिसोलै बा मालायसो ओमफ्रायो जिउनि न' आफायाबो दंलाबायोलै बिदिनो आरोना आफानि आबै आबौबो होनाय दङ आइनि आबै आबौबो होनाय दङ आयु ओमफ्राय आंहासो खोमानिबो गोदोनानिबो दानोनो हायाखै बिदिनो अननानै होयो आरोना बिसोरो मोजां दे मेहेर नोंनियानो बिराद अनखायोना ओमफ्राय मा नों गाननोमोन ओहोथ' आं ओरैनोसो सोंदों ओमफ्रायथ' नोंबो आंनि जायोब्लालाय नोंखौबोथ' अनगोन आरोलै बिदिनो ओमफ्राय आं जिसु लांनोसै बेहायनो दैयाव आं दसे थानानै थांनोसै नों थांग्रोदो बोथोराबो दिनै डेन्जार सान्दुं ओंखारदोंलै ने बेबि औ बेखायनोथ' जिखौ माखासे सुनोसै आङो बुङोबालाय हेल्प खालामसै आरो नोंखौ नाङा दे आं हारसिंनो हायो ओमफ्रायथ' हाथरखि जुरि नों हारसिं थांसै आरो औलै सोरां डाइरेक्ट बिहामजोखौबो लाना फैखानोसै आङो जि जायो मायो बेफोरखौ रायलायनो थाखाय जों दङ ना मानोलाय बिदि ब्लद थानांगौ जाखो बिहामालाय खिन्थायालासे ओजोंथ' आलासिफोरा गासैबो सोंबाय थादोंमोन बिहामजो उन्दैया बोरै आरो बोरैनो आंथ' आरो मा होनगोन मागोन जानानै बुंलाबाय बायदि आरो औलै गथ'आ फनबो हरासै ओमफ्रायो डाइरेक्ट खिन्थालासो थांबायना आथिमंगलावबो फैयासै जोंनाव एसेबां समनिफ्रायनो थाबोबाय जोंहाबोथ' माबा मोनसे दायित्व दङ ना माबा मोनसे बिबान दङ थ' आरोलै जोंनि बिहामजो माइनाव बोरैलाय बिदि रागा जोंलायनानै जानोसै नङा होमबा सोरां आं हारसिं थांग्रोमना फैनोसै नोंहा माबाफोर खामानि दङब्ला थांदो आरो नङाबालाय न'आवनो थादो आरो दे मानियाबो डाइरेक्ट लाना फैखा औलै बेखौनो सानदों आंबो माबा माबि मस्का लागायनाबाबो लाबोगोनलै आङो हाखायोना नोंहालाय बेखौलाय हाया जाबाय आं थांथ'नोसै दे थाब फै औ जागोन दे मानोलाय बिदि थांनांगौ जाखो दिनै बाबा मेहेरा फनखौनो हमाखैलै माथो ओमफ्रायथ' जुरि बेबिनो दख'ना बायनांगौमोनलै आंहा लोगोसे बिहामजोफोरनोबो बायनोसै र' साननैसो थाना बिहरनोसै ओइ लावगि बेलासिनि अफायबा थाङोनो अबाव थाङो मा जायगायाव लांगोन ओमफ्राय आंखौ लांनो माने हाथायावसो थांनो नागिरदों दा ओइ नों बुंबालाय चिकेन बिरियानि जाना फैनोसै ना नाङा
उनाव जोंहा 12 भाजा मिसल जाहैगोन। ओइ 12 भाजा मिसललायबावसो। ओं आंथ' जाबायानो थाखायो नोंखौबो जाहोगोन आङो। ओइ जानो बालायलाङोलां। बानाङा दे जेबो नङा। ओमफ्राय मा न'आवलाय माला थांगोनलै? न'आव थांसैब्रा थुदो बेबि। जि जानांगौ जाबाय आरोलै बावनायानो साबसिनसै ना। औ जि जानांगौ जाबायथ' आरो नाथाय जुदि बे हिन्जावा नोंखौ आरो डिस्टार्ब खालामबावोब्ला खालामनो मा खालामखागोनानो बियो। मा खालाम गोसो खालामबाय थाथों मा गोसो बिनि जेखौ गोसो खालामथों बास नोंल' ओमफ्राय बिनि खोथाफ्राव गोजावनाङा दे बुंखाबाय आङो। बिदिब्लाथ' आङो नोंखौ फोथायनायानो नङामोन माथो मेहे। थेंक इउ आंखौ खमसे खम फोथायबायथ' नोङो। नों आंखौ रागा जोंब्लाना जेखियानो जात बोराबब्लानो बिराद दुखु भइस होनायानो बिराद टाइम लायोलै लोगोफोर गाराङानो जालायलांनो नागिरा रानखांनाय मोनजोबो ना फुरानो। नों आंखौ रागा जोंब्ला आंखौ बोराबब्लाना एकदम थारखौनो बुंदोंलै आङो बिराद दुखु मोनोलै आङो। ओमफ्रायथ' हाबा जामारगोन ना आंजों आंखौ लाना आरो जेबो सोंथिथ' गैलाना। जागोन आरोलै मेहे। अब्ला जोंनि आद्रा थानायखौ फुरा खालामगोन ना? ओइ होमबालाय आरो माथोबाव ने दासो जिउआव जिउ फैनाय बायदि मोनबायलै आङो। थोस माथो आंनि घरिखौसो गानबावदोंलै आसोला नोङो? गाननायदोंमोन आङो मोजां मोनदोंना आङो बेखायनो गानदों। नों बुङोब्लालाय नोंबो बायगोनब्रा। नंगौ ओमफ्राय एकदम सिरियास खोथाखौनो बुंनोसै आङो मेहे। मा सिरियास खोथालै बेलाय? जोंनि फैनो गोनां समाव आरो बिदि गाज्रि जाथायथ' जानाय नंलाना मेहे? गिनो ओंखारसोयो आंखौ दानिया। जायालै सनु आंथ' आरो बिदि जानो चान्सखौनो होलाना। ओमफ्राय नोंनि आइयाबो आंखौ दाख्लै लिंनो फैदोंमोन। गाव जुदि सोलायनो सानबायबालाय मोजाङानो बे आंखौ जेखि होना मानो अब्लाबोथ' आं नोंखौ गारखायाना। जेरैब्लाबो उफाय गैखालाबा माथो खालामबावनो बेलाय बिहामजोथ' गनायखानांगोन ना। बारा दुखु जानांलालै समा जेरैखि जाया मानो मोजां जा गाज्रि जा थांफिनखायोब्ला बेनो बे थाखायाना। नंगौ मेहे। अब्लालाय माथो थुदोलै दसे बेरायलाबायना फैसै। थुदो होमबालाय। जाम्बि जाम्थि बायदिलै नोङो ओमफ्रायो रागा जोंलाबायोलै आंखौनो गावनि मेहेर बेबिखौनो रागा जोंबाय नोङो। एखनबा समाव रागाबो जोंफ्लाङो आरोलै। ओमफ्रायथ' बिदि बारा गोबाव रागा जोंबाय थानाङा ना। नै बे बिखायाव नाङोब्रा बुजिनांगौ ना एकदमबारे हार्ट बिट जायोना दुब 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 दुब। नंगौसो आरो। ओइद नंगौब्रा बोरो गन्थं एसे लावबावथोंलै साइस नुबावनायनि आरोना। ओमफ्राय आं चावमिनबो जागोन। अके जाबानो जाबाय आरोलै। दिनै अब्ला आङो मेहेरनिफ्राय एसे फिसा पार्टि जानोसै जागोन दा ना? जायोब्रा मानो जाया जानो दिनै दसेनो ओमफ्राय आंहासो टेनसन ना गोसोफोरखौनो सान्थि मोनथाराखैमोनलै आङो दासो एसे मोजां मोनबायलै। आंबो रागा जोंबावलै बिदिनो सोलिगोन बिदिजों खेबसेसो थाव सोमारगौलां। ओइ नोंखौ आखाइ थिखोबायो नामा थ'दोलै दाबसे जायगायावनो थाबाय थानो बाबाय आङो। देवाना नालाय। ओइ जानला मानला दा बुंखा। दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आरो फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों। दाथ' ओमफ्राय मोजां जादोंब्लाबो जायाखैब्लाबो बयनिसिमबो थेंक इउ नायजोबनायनि थाखाय। अके होमबा सनामोन जों थांथ'नोसैलाय। बयनिसिमबो लाभ इउ ओमफ्राय गुड नाइट। अके होमबा सनामोन नेनानै थाथ'लायदो फैफिनसैलाय गोदान एपिसडजों दे बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट सनामोन। आंबो भिडिअ नायफिनसै ओमफ्राय कमेन्ट्सखौ फरायबाय थानोसै आरो। जागोन दे। ओमफ्रायथ' सासे आगैया सोंदोंमोन रिप्लाइखौ सोर हरो होननानै। जोंनि चेनेलनि मालिकआबो हरो ओमफ्राय आंबो हरो आरोना।